दिनै होमबा नोंसिनि पकरिखौ जानायसै। मा मुं नानि नोंना? ओमफ्राय नोंनि आब'नालाय? आंना नाम गैया। नोंना बिदिबा नामानो नाम गैया नामा? बाप जि गोबाव नेबायलै नोंसोर। दे जागोन नानि। बेसे जाखोमोनथाय राङा लादो न'? बाजि रांल'सो जादोंमोन। ओमफ्रायथ' आंनाव खुस्रायानो गैयामोन। खुसेराथ' जोंनावबो गैया। दे जेबो नङा, लाखिजोबदो। सारा बुंबायबालाय लाखिजोबदो। नाथाय बाजि रांल'सो जादोंमोन। मानो लाखिजोबनांगौ? दे बिदिबा उनाव होबानो जाबाय। जों लाखिथ'ला। होमबाथ' खम जारला जाबायना। आंथ' मेथाइखौ जाहैखागोनसो ना। नोंस्रा खस्थ' जायोना एवनो। दे जेबो नङा। दे होमबालाय आंनो मालाबा हरफिनबानो जाबाय। नाथाय माबोरै लोगो मोनफिनगोन देनाय? लोगो मोनगोन ना। मानो लोगो मोना जानो? लाखियाबाबो जासिगौमोन। दे जेबो नङा। बायनानै थांसै ना सार? दाथ' पकरियाबो जोब्बाय। बेखायनो जोंहा न'आव थांनोसै। ओमफ्राय मानो पकरि फानो दे बे? मालाबा जाफैफिनबावनांगौ। थांसै नानि। बाय। आबा बरसा, नों सफैबाय। हाबाखौनो मानो दाबो सफैदिया सानदोंमोन आङो। हाबायथ' हाबबोनाय आबा। माने आं आयै। आयु, हाबायालाय थफ्लायाव मा जाखो? आं पकरि लाबोदोंमोनलै आयै एसे। आयु, हा बबेनिफ्राय लाबोनाय आबा? आं लामायाव फाननाय नुना लाबोदोंमोनलै आयै। मा होनखो नों आबा? मा जाखो आयै? आयै नों लामायाव फाननाय पकरिखौ लाबोदों? आयै, कर'ना बोथोरफ्राव आयै हाबाब। आरो नों आंनोसो जानो जासिफैबावदों आबा। नों मिथिखाया नामा आबा आं बेफोरबायदिखौ जाया होनना लामाफोरनिखौ फाननायफोरखौ? माथो जाखो आयै? हाबाब, कर'ना बोथोराव माथो जाखोनो? बे सारा बुहुमाव कर'ना जानायखौ मिथिदोंना मिथियाखै नोंलाय? बाद दे आयै। थां मानसिया दुगैहैथां माबेर। हा जानोथाय जानो बे रेस्टुरेन्ट मोजांफोरनिखौ लाबोनो हाया नोङो? रेस्टुरेन्ट मोजां नाल' जाग्रा जायो नामाब्रा आयै? आं बेफोरखौ जेबो मिथियाहाय। आरोबा मा गफंलि? हे सोर, बे हालदै हाला गफंनायखौ जानांगौ नामा? जागोन आं आयै, जागोन आं। नों जायाबाबो जेबो नङा। दे जानो नालाय जा। एफा मोजां लाबोबाय आं। मोजां लाबबाबो आं जेबो मिथिया, आं जायाहाय। आं हारसिं जाजोबगोन। हाबाब, कर'ना जानो मा खेला मोनदों बे गथ' सासेया। जाबाबो माथो जाखो? दे आथिं आखाइ सुहैदो थां, दुगैहैदो। हाबाब, दहायनिफ्राय नेबाय आङो। माबा अबेयाव हाबबोयो आयै। नोंना माथो बिदिनोसै? आयु, जाथाराहाय आङो। हाबाब, कर'ना नामा आंनाव जाबाय बायबा मा जानांगौ जाखो? बेखायनो बारा बाहेरानि बुस्थु जाखाया आङो। हे, जायाहाय बे गथ'फोरजोंबो। बाथ्राया बिदिसो। एकदम सिम्पोल आगे। बबेबा जिनिसखौ नोङो फरायबाबो गोसोआव थायाबाना मोनसे खामानि माव। नों जेखौ फरायदोंना बेखौ मोजाङै बुजिग्रोनांगोन दे।
ओरैनो फरायनानैल' मोखासथ' लाबाथ' नों थाखानायानो नङा मोखासथ'। लिरदोलाय, फरायदोलाय, लिरदोलाय, फरायदोलाय बिदिबो खालामनांगौ। नाय आगै, जेन'बा हमनानै ला आरोखि ना, नों बबेबा मेथाइ, सल'खौ मोजां मोनबाय आरोना, नों बेखौ बुजिनानै आरो मोजांबो मोनबाय। थिग बेबायदिनो लेखा नों जेखौ फरायदोंना, बेखौबो एसे बुजिग्रो, बिनिफ्राय फराय। माथो आरो फरायनायाव इन्ट्रेस्टबो थानांगोन, अब्लासो नोङो फरायनोबो मोजां मोनगोन। आरे बा, जोंना आलु भाजायाबो नै मोनबायानो। दे नों दसे फरायबावदो, ओमफ्राय सानैजों ओंखाम जानोसै दे। दे द'। नंगौ ना? दे ओं आगै। आरे मा? आंनि दाउ मैनायालाय दिनैलाय मानो सिरिथार? आं दंना आगै, आरो आइ आफायाना जोंना बैलाय गोजौनिफ्राय जोंखौ नाहरगासिनो ना? गोसोथ' आंबो खाङो आगै, नाथाय जोंनि आइ आरो आफाया बै जायगायावसो थांबाय, जेरावनिफ्राय माब्लाबाबो फैफिननो हाला। माब्लाबाबो। जानांगौ जोंनि खाफालाव आइ आफानि अननायानो गैया। आगै, आइ आफा गैया माने मा जादों? आंथ' दंना, आं नोंजों बिदिनो अराय जिउ थागोन। नोंखौ आइ आफानि माब्लाबाबो खमि जानो होआ आङो। जोंहा सानैजों थागोन ना, बिब' बिनानाव? जों गाबज्रिबाबो खोनाला आगै आइ आफामोना जोंनिफ्राय बिराद गोजानाव थांबाय। नाथाय नों दुखु दाजायै, आगैखौ जेब्लायबो खुसियै दोननो नाजागोन आङो। आगै, गुदुं गुदुं साहा लोंदो, बेरे फुजानि। आङो जि गोथाव फुदुंदों, हाइजेंबो होदों, आरो मस्लाबो होदों एसे। ओं, नंगौथ' आरो। बेखायनोथ' लोंनायनानै नायदो आगै, गोथाव जादोंना जायाखै? ओमफ्राय र'। नुबाय, जोंहा साहाखौ दिनै बिबार मेथाइजों लोंगोन। ओं, दिनै जानायनोसै। बिबार बायदिखाय आं बिबार मेथाइ होनो बेखौ। ओं ना? ओं दे आगै जा। ओंथ' र' आगै, गोजांहांबायबोथ' र', गोजां बोथोर सफैबाय नालाय। दे, साहाया लोंनानै दसे लेखा फरायदो दे आगै। आरो स्कुलावबोथ' थांनांगौ ना? ओं। आं मोनानि ओंखाम एसे दङ ना, बेखौ एवहैनोसै। नों जालांदो, नङाबा दा स्कुलाव उखैहैगोन ना?
खि आब'आ साननै सानथामजों होफैगोन होनना आरे आगै माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं माबा मोनसे खालामगोन ना आगै आं थासान्दियाव जेबो जिंगा दासि आगै आं नोंखौ फरायनायाव जेबो खमि दोना मोजाङैल' फराय नोङो आगै माथो नोंना इउनिफर्माबो सिबाय आया बिदि होननो हामाना नानि नों स्कुलाव थाङोबासो लेखा गोरों जागोन दा आरो आं दङ ना आं माबा मोनसे खालामगोन र' आगै नों सिन्था जानाङा दे आगै दे आं दं ना आगै बेफोरखौ जेबो सानबाय थाथ'नांला दे आगै नों नायबाय था आं साननै सानथामनि बिथोराव नोंनि फिसखौ हैगोन आरो नोंनि इउनिफर्मखौबो बायगोन दे आगै दे बेफोरखौ बाद होथ'दो आगै स्कुल टाइमा दा बारगोन ना आगै थ' थांसै आं नोंखौ ससे दोनलांनोसै ओमफ्राय बारा हारसिं फैलाबायनाङा दे नांगौबा लोगोफोरजों फै नङाबा आंनो लायगोन ना नोंखौ माथो बिदिसो मिनिनानै स्कुलाव थांनांगौ दा गोसो मोजाङै थांबासो गोसो जायो दा मा आनजाद नायनो सानदों इसोर आंनि बयनिख्रुइबो आंगोसिन आइ आरो आफाखौथ' सेनानै लांबाय जोंखौ आलाय सिलाय खालामबाय मावरिया बिमा बिफा गैजायाबा माबायदि मोनो आंनाव सों आंल' मोनबाथ' आं जेबो सानामोन नाथाय आंहादि सासे उन्दै बिनानाव दं आं बेखौ माबोरै नायगोन मा खालामगोन आं माबोरै नायगोन मा खालामना जाहोगोन आं आगैखौ बेनि फरायनाय बेखौ फेदेरनाय माबोरै नायगोन आं माबोरै जबखौबो नागिरबानो मोननायबासोमोन नाथायलाय बहा आखायाव फैसा थाखा गैयालासे माबोरै मा खालामगोन आं हे इसोर नोंथ' दिनै जोंनिफ्राय आइ आरो आफाखौबो सेनानै लांबाय दिनै जोंनि दुखुआव रावबो आइ अनग्राबो गैला सोर आंबो दंबावो आयै मानो नागारना थांखो जोंखौ मानो आगैखौ मारै नायगोन आं मा खालामगोन आं जोंखौबो लांफाखाबानो जायोमोन ना इसोर मानोथो लांफानो जाया नोंलाय बिमा बिफा गोमा जानायनिफ्राय बांसिन दुखु आरो मा दंबावो इसोर आं मा खालामबावनो दिनै मा खालामबावगोन आं थांनोथ' नागिरदों र' नाथाय खामानिखौसो मोना मोना आगैनि स्कुलनि फिसाबो होथारनांसिगौ आं मा खालामनो आं जबनि एप्लाइ खालामनायाबो माथो खबरानो फैफिनासै नागिरबानो मोननायबासोमोन जबाबो नाथायलाय बहा थेवबो माबा नङा माबा मोनसेथ' खालामनांगोन ना आगैनि थाखाय र' खेबसे थांना नायथानसै आङो माबाफोर खामानि मोनो खोमा सोरनावबा जबखौबो एप्लाइ खालामफिननांगोन माब्लाबा जाफ्लांबायनोबो हागौ ना